उरास्ते मोसाहारि जगदान आरो जगदान खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं उरास्ते मोसाहारि जगदान आरो जगदान इउपिपिएल दोलोआव थाद'नाय गैयै जगदान थारैनो इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर'नि बिटिआर सरकारा रायजो राजानि गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि खामानि मावदों।
स्टुडिय'आव दं आं उरास्रि मोसाहारि। जगदान आरो जगदान इउपिपिएल दोलोआव थाद'नाय गैयै जगदान। थारैनो इउपिपिएलनि दैदेनगिरि प्रमद बर'नि बिटिआर सरकारा रायजो राजानि गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि खामानि मावदों। बेनिखायनो बिटिआर हालामाव थानाय गासै रायजो राजाफोरा दिनै बिटिआर सरकारखौ अनसायदों। गुबुन गुबुन बिथिङाव जौगाथायनि हाबा मावनाय बायदिनो सोलोंथाय आरो गेलेनाय बिथिङावबो बिटिआर सरकारा गोबां जौगाथायनि हाबा मावदों। बेनिखायनो दिनैनि समाव रायजो राजाफोरा बिटिआर सरकारखौ बजबना इउपिपिएल दोलोआव जगदान जाबोबाय थागासिनो दं। थिग बेबादिनो थांनाय मोनायावबो एमपि रोनगोरा नार्जारीजों बिपिएफनि सा 7 सुबुंफोरा इउपिपिएल दोलोआव जगदान राजाफोरा बिटिआर सरकारखौ बजबना इउपिपिएल दोलोआव जगदान जाबोबाय थागासिनो